मा खालामनांगौ जाखो दा हौवायाबो गैला फिसालायाबो बादुला न'आबो नै आधा आधुरासो जाना थांबाय मा खालामनानै आं न'खौ लुबावनांगौ जाखो रुम भारासो मासो होनानै जानांसिगोन खोमा मा खालामबाय थादो आइ नों बेयाव? नै दसे जिरायना दङ बोरो फिसाज्लायालाय गैया दाबो सिखाराखै दाबो सिखारा बियो मा जागोनथाय रागायानो उन्दुनायल' नै बिहामजो मायै थां फोजाहैथां इखो दै सारना हो मा खालामा फोजाहैथां थां औ जागोन दे आयै ओरैबाबो जोंनासो दंखायो आं बेखौ दैखौ सारबाथ' आंहा आफा हरनाय फालेङासो गाज्रि जागोन साला रबाय था नोंनि उन्दुनायखौ खालामगासो होना JARLA आइनावसो नांबाय गैला बियो गोसोम जाजोब्बाय आंखौलाय मानो बुंनांगौ आइ आं नोंखौ खुबैयाखैमोनलै आं बेसासेसो खुबैदोंमोन आयौ नों साला आंनि बिहामजोखौसो खुबैलायदोंमोन हो र' बिजोंनो खुबिखा आंखौ जेराव बेयाव नांदोंमोन ना बेयावनो डाइरेक्ट मोनासै बेयावनो सिदा गसंना था नै नोंखौ औ होखादो दिनै आंना कलेजाबो बन्द'खा न'आवनो थांनानै आदा आरो माखौ सारप्राइज होनोसै थांसै आंहा दानो Aduh. Iya. Ay, Bihamza! Oरै फैलाय आयै बिखोआ बारा जादों नामा नैलै बाबा खुबैनाया साजोब्बाय हालासै आङो अय' खर'खौनो गावगोन मोनबाय दे आयै नों जोंनि रुमावनो दसे उन्दुहैथांदो आं बेफोरखौनो एसे साफा खालामना दोननोसै दे साफा खालामना दोनदो दे मा दे आदै हाला दिनै फुंखाना एसे मोजां नांबायलै शाला बे हिन्जावआ आंखौ बे थिं बुनाया गाबोन दिनै उन्दुगासिनो र' नों बेदि र' थांगासिनो आं
키를 키를 상 계속 키피나도. 사람하고 키한데? जा मोजां मोनखागोन बे आं फैनायखौ दिनै आया आंहायनो जाग्राबो लाबोनो बावबाय दायो बेलासियाव लायनोसै आं आइखौ लाना नै नोंखौ 사이드. आयै आंखौ मानो फैखो आयै फिसा नोंखौ खमायाखैमोन सना बागो सानो नै सानसेखौ खुबैदोंमोन आं एसे आंखौ नै नुवाखै नोङो नै आंखौ खुबैनानै जाला जाबाय दिनै दावहाया बहा थांखो बियो ए बेयावहायसो ओइ साला नै आंजों नै साला बैसो र' मोनथो दा दसेसो थांगोन आङो बुलाय गोथो एसे बुजाथो खिफिना होनो आङो finishing